जोङो नै दुब्लि बारियाव फैदों बिसोर मारा होदोंमोन दिनैहाय ओमफ्राय आइमोन सालिदों आरो ओमफ्राय बेखौ नायनो थांनो नागिरदों नै जोङो फिसा फिसा नै थाबायगासिनो दङ बिसोरखौ नायहैनो ओमफ्राय थांलायामोन नोंसोरो ए फिसा फिसा नै थाबायखाया ग्रिसाया एकदमबारे मोनसे दंग'बारि मोनबाय नै दंग'बारि हाग्रानिफ्राय फैनाय दंग' भुटान हाजोनिफ्राय फैनाय दैया बिजों फैयो भुटाननिफ्राय दै फैग्रा दंग' हाय लोगोफोर जों दुब्लि बारियाव फैदों नै होनलाय मानसिफोर खामानि मावदों आरो नाय बियो सिगुन बागान माबायदि मोजां सिगुन बागानखौ नाय माबायदि आयौ सिगुन बागानानै हाय होनो दे हाय होनदो Mami, monkey नुयो थ' याव monkey दङ मोख्रा दङ ओरैहाय मोख्रा फैयो दुब्लि बारियाव मोख्रा गोबां फैयो मोख्रा थालाबायो ओरै हाग्राना हाग्रानिफ्राय फैयो मारा होदों नै बेखौ बिसोर बारि नै जोंनि दुब्लि बारिया नै बेनो मोनहांबाय बेबो नै फुजानोसै मुला iya मुला साइड नांगौ दानथ' नै फैलाय फुजोब्बाय नागिरला बारा मुला बिबार नै दुब्लि बारियाव फोफैनाय थाबायगासिनो ओरैबायदि हाद्रि गफंजोब्बाय नै आस्थे आस्थे थाबाय बारा उल्थासो हाद्रि गोजा गफं होजोबलांबाय आंखौ हाबाय दङ जों फैनायजों हानायजों आबै खिफियावलै रिसा बिबैखौ रायबाय नामा लाबोफायो थासुमलि गोजामोन नै थासुमलि गायदोंमोन जोंना बैसिम थासुमलिया फुजोब्बाय नै
बैग्रिया गोथाव ख्रां ख्रां मोनो आयौ गोथाव नै बुसना बुसु दङ खालामबायना बैग्रिया नै जा गोथावमोन बिदै गोनांमोन बैग्रिया बिसर नायनो थांनाया बैग्रिखौसो जाबाय थादों जोङो नै दुन्दिया बानलु बाथोन देनानै जानो जा मोजां बैग्रिया गोखैबो मोनदों अयथासार गोथावबो मोनदों ओमफ्राय